मैया चिरां जिल्ला बारग' एनडिपि सोद्रोमाफोरा एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि आरो बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय माखासे सोद्रोमाफोरखौ उदां खालामनांगौनि दाबिजों बामुनगाव सिलिकागुरि फोथाराव आखायाव प्ले कार्ड बेनार लानानै सरकारनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। बिदाय सारखौ उदां खालामनांगौ। बिदाय सारखौ उदां खालामनांगौ। जेलाव थानाय एक्स एनडिपिफोरखौ उदां खालामनांगौ। जेलाव थानाय एक्स एनडिपिफोरखौ उदां खालामनांगौ। जेलाव थानाय एक्स एनडिपिफोरखौ उदां खालामनांगौ। रन्जन दैमारि लं लिभ। रन्जन दैमारि लं लिभ। एक्स एनडिपि लं लिभ। एक्स एनडिपि लं लिभ। We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. जेलाव दं बिथांमोना गासिबो उदां अखराङाव फैनो हादों। नाथाय दिनै बेखौ जों नुनो हायाखै। 1.5 बोसोरानो जालांबाय। भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिफ्राय जों जेबो इनिशिएटिभखौ नुनो मोनाखै। आरो इनिशिएटिभ जुदि लादोंमोनब्ला लादोंना लायाखै बेखौथ' जोङो डाउटफुल जानानै थाबाय दा। गतिके 1.5 बोसोरनि उनावबो जुदि हगारनो हायाखैब्ला लादों होनब्लाबोलाय मा जानो? गतिके जोंहा मोनसे सन्देह दं। गतिके हगाराखैब्ला सरकार जुदि बिसोरखौ हगारनायनि प्रसेसआव जुदि दङब्ला सरकारखौ जों दिनै खावलायनो सानदों बे मिडियानि गेजेरजों सरकारा थाबनो बेखौ एक्सपेक्ट खालामनांगौ प्रसेसखौ आरो जोंनि रन्जन लोगोसे जेसेबां लिडारफोर दङ केडर्सफोर दङ जेलाव दिनैसिमबो बिथांमोनखौ हगारनांगौ। बिनि गेजेरावनो जे सेन्ट्रेल जेलनिफ्राय मोनसे सेलाव दियानाब्लाबो शिफ्ट खालामदों बिनि सायाव मा बुंनो? बिनि सायावथ' जोङो बेखौ जोंल' नङा गासैबो बर' रायजो राजाफ्रानो नुखाबाय। थांनाय 22 तारिख जुलाइनिफ्राय बे गथ'या जादों आरो बेखौ मिडियायै हागोसो बयबो रायजो राजाफ्राबो मिथियो। बेखौ बुंनांगौ जोंहा गोदान खोथा गैला। जोंनि लुबैनाया बेनो नंगौ जुदि माखासे कनफिडेन्सियेल लेभेलाव जुदि भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि मोनसे सार्थआव जुदि खामानि मावबाय थादोंब्ला जों बेखौ बाख्नायगोन। नाथाय जुदि बिनि सोलायै माबा मोनसे नेगेटिभ मोनसे प्रसेसआव जुदि दङब्ला जों बेखौ मालाबाबो हजम खालामनाय नङा आरो जों जिरायनानै थानाय नङा। दायो जों आसा खालामदों जुदि गभर्नमेन्टआ जुदि पजिटिभ लाइनाव बिनि गहोजानायखौ मोगथाङाव लाबोनो थाखाय जुदि इन्टारनेलि कनफिडेन्सियेल लेभेलाव जुदि खामानि मावदोंब्ला जों सरकारखौ जों बाख्नायगोन आरो खावलायगोन जे थाबैनो जेसेबां हायो गोख्रैनो बिथांखौ जेलनिफ्राय बख'नांगौ। लोगोसे गासैबो एनडिएफबि दैदेनगिरिफोर आरो केडार्सफोर जाय बिथांमोना दिनैसिम जेलाव दं बिथांमोनखौ जेलनिफ्राय हगारनांगौ। मानो होनोब्ला जेसेबांसिम बिथांमोना जेलनिफ्राय गनाय नङा एसेबांसिम जोंनि गेजेराव प्रब्लेमा थाबाय थागोन। बिटिआरआव मालाबाबो सान्थि जानाय नङा। बेखौ सम आरो बोथोरा बुजायगोन। खारन आं सानो रन्जन दैमारि सार आरो जेसेबां एक्स एनडिएफबि लिडार केडार्सफोर जेलाव थानायफोर बिथांमोननि गनायानो मोनसे सल्युसन। बिथांमोना जेब्लासिमाव गनाय नङा अब्लासिमाव जोङो सल्युसनखौ लाबोनो हानाय नङा होननानै आं सानदों आरो बे रोखा। बेजों लोगोसे रिहेबिलिटेसननि दाबि थागोन नामा? रिहेबिलिटेसननि दाबियाथ' बेनोसै। दिनैसिमाव आं दहाय बुंखानाय बायदि 1.5 बोसोर बारलांबाय। एक्स एनडिएफबिफोरनो दिनैसिमबो रिहेबिलिटेसनखौ मोजाङै मावफुंनानै होआखै सरकारा आरो बेवहाय माखासे पलिटिकेल षड़यन्त्र कनस्पिरेसिया हाबनानै थाबाय। बेखौ आं गोबाङै बुंला खिन्थु जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जों मोनसेयानो जायखि जेरावखि थाया मानो खिन्थु सरकारा जों एनडिएफबिनि जिनाखि मोननांगौ गोनां अधिकार जाय अधिकारखौ मेम'रेन्डाम अफ सेटलमेन्टआव अलरेडि लिरखानाय दङ डिउरिं द टाइम अफ पिस एग्रिमेन्ट बे बुस्थुखौ गोबाव खालामालासे थाबनो मावफुंनांगौ। दिनैसिमबो 1.5 बोसोर बारलांबाय दिनैसिमबो जों मोनाखै। फर एग्जाम्पल मोनसे खोथाखौ आं स्पष्ट भाबै आं बुंनो लुबैदों। एनडिएफबिआ हाग्रायाव थानाय समाव जोंहा जेबो गैयामोन। ना न' दं ना थाखा फैसा दं ना माबा मोनसे दं। दिनै सुक्तिनि उनाव थाइसेबो थाखा गैयालासे बे एनडिएफबिफ्रा बोरै संसार जानो हानो?
मा खामानि मावनानै थांनानै थानो हानो बे जाबाय मोनसे बिराद गिदिर प्रश्न आरो बे प्रेक्टिकेल बेखौ सरकारा जेसेबां हायो एसेबां थाबनो बेखौ खामानिखौ मावफुंनांगौ एनडिएफबिफ्रा जाहाथे मोजां मोनसे न'खर दानो हायो as soon as possible जेसेबां हायो एसेबां थाबनो जुदि बे खामानिखौ जुदि सरकारा जुदि मावाब्ला अब्लालाय एनडिएफबिफ्रालाय दिनै माब्रैथो नोंलाय मा खामानि मावनानै थांनानै थानो हानो बे दायथ'आ सरकारनि खिन्थु दिनै जुदि सरकारा शान्तिखौनो जुदि देरसिन सानथारदोंब्ला शान्ति आरो जौगानायनि नामावनो जुदि सक्तिया जामारदोंब्ला अब्ला भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार बिथांमोना जेसेबां हायो एसेबां थाबनो बे रिहेबिलिटेसन फर द एक्स एनडिएफबि बेखौ मावनाया गाहाम जागोन आरो जुदि बेखौ डिले खालामबाय थायोब्ला सिचुएशना आलादा रोखोमै जालांबाय थागोन जोंबो रावबो एनडिएफबि केडारफोरखौ जों बादा होनो हानाय नङा जोङो इयुनाव मा जागोन जों बेखौ बुंस'नो हानाय नङा खारन थाइसेबो थाखा गैयाब्ला थानो थाखाय न' गैयाब्ला मावनानै जानो थाखाय हा मुथासेबो जुदि गैयाब्ला बे एनडिएफबिआ बोरै थांनानै थानो हानो बे मोनसे बिराद गिदिर प्रश्न गतिके आं खावलायदों I would like to appeal to the government of India as well the government of Assam and also the government of BTR to expedite the process of implementing BTR Accord. BTR Accordआव जा दफाफोर दङ बे दफाफोरखौ हानायखिनि थाबैनो मावफुंनांगौ होननानै आं दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों सरकारखौ आं दाबि खालामो जिहेतु दानि सरकारा बिटिआर इमप्लिमेन्टेसन खामानि मावगोन होनना बुंबाय थादों बेनि सायाव नोंथांमोना फोथायनाय गैया नामा फोथायनायखौ जों मारै खालामनो दिनै सुक्तिया जाखांनायनि उनाव 1.5 बोसोर बारलांबाय दिनैसिमाव जोङो मोनसे पजिटिभ साइन नुनो मोनाखै बरंस जोंनि माखासे केडार्सफोरा आर्म्सनि खेथ्रआव होन मायाव होन जायफ्रा केस गोनां बिथांमोना दिनैसिमबो टर्चार मोननानै दं जायनि थाखाय दाखालै एम बाथा बिथाङा बुंलांनाय बायदि बिथांमोना एनएलएफबि गठन खालामनायनि मेन जाहोनानो जाहैबाय बेबायदि टर्चार मोननायनि थाखाय बिथांमोना खारलांनो गोनां जादों दिनैसिमबोथ' जोंखौ टर्चार खालामगासिनो दङ माखासे एनडिएफबिफोरा जायफ्रा उदां अख्राङाव दङ बिथांमोननि केसआबो दिनैसिम जोबाखै बिथांमोननि केसखौ लानानै डिपार्टमेन्टआ सानफ्रोमबो टर्चार होगासिनो दङ अब्ला अशान्तिखाब्ला जों बोरै थांनानै थानो हायो जों शान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय जौगानायनि नामाव जों सुक्ति खालामबाय नाथाय जों एक्स एनडिएफबि हिसाबै एक्स एनडिएफबिखौ दिनै सरकारा दिनै जोंखौ टर्चारसो खालामगासिनो दङ अब्लाथ' जों बेखौ शान्ति सुक्ति होननानै जों गनायना लानो हाया दिनै बिटिआर सरकारा जेनाखि इनिसियेटिभ लानांगौमोन एसे हल शान्ति सुक्तिनि उनाव बेखौबो जों नुनो मोनाखै जेबो फोरमान गैया जोंनि सर्सजों जेबो इनफरमेसन गैया जे बिदि मावदों नोंसिनि प्रसेसा जागासिनो दं बेफोरबो गैया खोथायावल' बुंनानै जुदि बे बुस्थुआ प्रेक्टिकेलाव फैयाब्ला सोर फोथायनो नङा होमबा